मोनसे खामानिनि थाखाय फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय जोंनि बिजनि टाउना माबायदि ओरैनो बांद्राय गिदिर नंखाया बे जाबाय कुक्लुं टु बिजनि रड बिजनि सोहोरनि खाथियाव जायफोर गोजाननि बिथांमोना नाय जोंनि बिजनि टाउना माबायदि आरो आं देखायगोन बिजनि हालामनि सासे बर'नि बिराद गिदिर बिर जोहोलावजो थेंफाख्रि जों बयबोथ' मिथिखायो बिनि मुसुखाखौ आं देखायगोन भिडिअनि जोबनाय फारसेयाव दा जों थांगासिनो दं बिजनि टाउन फारसे बिजनि मोनहां जाबाय नैबे बिजनि अट' बास स्टेन्ड बेनिफ्राय जों थांबाय थागोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर टाउना ओरैनो फिसासो जोंना बिजनिया नैबे एसटि अफिस बेहायनो आधार कार्ड बानायनो फैदों एसटि अफिसनिफ्राय फैनानै नैबे लामानि ससे थांनानै सारियालि एसे खोलाजोंनो थेंफाख्रिनि मुसुखा कलेज खाथियावनो बिजनि हालामनि सुबुंफोराथ' ओरैनो नायखायो नाथाय गोजाननि सुबुंफोरा थेंफाख्रिनि मुसुखाखौ नुवाखै नायदो लोगोफोर थेंफाख्रिया बर'नि बिर जोहोलावजोमोन गंगारफोरजों दावहा होदोंमोन बियो नै थेंफाख्रिनि मुसुखाया बेनो सानसे समनि मोनसे मुगानि बेबो बिर जोहोलावजोमोन तहसिलदार मोननो थेंफाख्रिया फैसा खांनानै गंगारफोरनो हरोमोन ओमफ्राय गंगारफोरा बर'फोरखौ बांद्राय अयथासार खालामनायनि सहायनो हायैयाव थेंफाख्रिया गंगारफोरनि हेंथायै बिग्रायखांदोंमोन आरो दावहा होनानै जोबथायाव बियो जिउ बाउदोंमोन आरो मुंख्लं जादोंमोन बेनो थेंफाख्रि नैबे अफिसा बर' रेबग्रा जुथुमनि बिजनि जिल्लानि अफिस आं दा बेहाय दङ नोंथांमोना नाय थेंफाख्रिनि मुसुखा बेनो बिजनि कलेज फिल्ड खाथियावनो आरो बेहाय लोखि फुजा जायो बेनि साखाथि दखान जायो बिराद गिदिर जायो आसामनि देरसिन लोखि फुजाया बिजनियावनो जायो लोगोफोर बेनो थेंफाख्रिनि मुसुखाया बिजनियाव जायफोर फैयो बर'फोरा बे थेंफाख्रिनि मुसुखाखौ नायनो आफस'स जायो थेंफाख्रि गिदिर गरायाव गाखोनानै थेंफाख्रिया थुंग्रि दैनानै दावहा नांदोंमोन गंगारफोरजों बेनो लोगोफोर बिजनि टाउना चिरां जिल्लानि बेबो बिजनि सोहोरा साब डिभिजन गोदो बङाइगाव जिल्लानि साब डिभिजनमोन आथिखालाव बियो चिरां जिल्लानि साब डिभिजन जाबाय गावनो आन्था फिसा आरो गिदिर बांद्राय अफिस गैद्रायाना बिटिसि जानायनि उनावबो बिजनिया नांगौ बायदि बाहागो मोनासै सानसे बिजनिया जिल्ला जानोबो हानाय मानोना बिजनिया मैखोम गामिजों साग्लोबनाय ना बिजनियाव गासै 1.5 लाखसोनि बारा सुबुं अनजिमा दं ओनसोल गासै गामि ओनसोलखौ लाजोबनानै ओरैनो बिजनि टाउनाव 14-15 हाजारसो सुबुं थायो खोमा जायखिजाया बिजनिया फिसाबाबो दुलाराय आसामनि गेजेराव गावनि आलादा मुं दङ बे दुर्गा मन्दिरा जोबोद साइज लोगोफोर बिजनि सोहोरनि साखाथियाव थानाय बे दुर्गा मन्दिरा आरोबाव लोगोफोर बिजनि टाउनाव नायथाव जोबोद मोजां जायगा दङ अभार ब्रिज बे रेल साइडथिंजों बारस'नाय बिराद मोजां बे अभार ब्रिजआ आं मालाबा बे अभार ब्रिजखौ भिडिअनि गेजेरजों लाबोगोन जायफोर बिजनिनि अनगायै गुबुन जायगानि बिथांमोना नायनो हागोन आरो गोजोन्थों लोगोफोर बाय बाय